गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ सुबुंथि फाउन्डेसननिफ्राय मिथिंगायारि खैफोदजों न' बां सिलिंखार जानाय लाइमुथि ओनसोलनि गं 295 नखरफोरनो ट्रिपाल राननानै होदों। सोरखारनि अनसुंथाइखौल' लामा नायालासे सुबुंथि फाउन्डेसनआ मिथिंगायारि खैफोदजों मोगा-मोगि जानांनाय दुखुथिया नखरफोरनो अनसुंथाइ होदों। रायजो नाङैनो रंजालि बैसागु फोरबोनि गोथार बुब्लियाव थांनाय 10 एप्रिलाव मिथिंगायारि खैफोद बारहुंखाजों न' बां सिलिंखार जानाय चिरां जिल्लानि लाइमुथि ओनसोलनि गं 23 गामिफोरनि गं 295 दुखुथिया नखरफोरनो सोरखारि नङै फसंथान सुबुंथि फाउन्डेसननिफ्राय प्लास्टिक राननानै होदों। थांनाय 4 एप्रिलनि हराव चिरां जिल्लानि किसान बाजार खामारपारायाव दुथांनि गुलियाव जिउ गोमानांनाय राजा बर'नि मैया सारादुखौ रुंसारि राजा बर'नि आंगो गामि किसान बाजार आमलाइगुरियाव खुंनाय जायो। सारादुआव ओनसोलनि गोबां सुबुङा नुजाथियो। रायजो सभानि एमपि रानग्रा नार्जारि बिथाङाबो नुजाथिहैनानै दुखुथिया नखराव गोजोनग्लाय होयो। रबिबारखालि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बारग' आफादगिरि, बारग' मन्त्रि, बारग' रायजो सभानि सोद्रोमा रिपुन बरा बिथाङा कंग्रेस नागारबाय। बिथाङा कंग्रेस नागारना कलकातायाव तृणमूल कंग्रेसनि गाहाय नेतारि अभिषेक बेनार्जीनि नुजाथिनायाव ममता बेनार्जीनि तृणमूल कंग्रेसआव हाबबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा कंग्रेसनि माखासे गागि दैदेनगिरिफ्रा बिजेपि आरो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सोमोन्दो थानायनि थाखाय दोलोखौ एंगारो होनना कंग्रेसनि आफादगिरि सनिया गान्धीनिसिम लाइजाम हरदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। जोबोद दुखुनांथाव रादाब। चिरां जिल्लानि सान्थिपुराव आरोबाव 7 दैमारि मुंनि बर' बिमानि जिउ खहा जादों। जौ लोंनानै मटर साइकेल सालायनाय लाइमोन सेंग्राफ्रा सान्थिपुर आवजारनि लामायाव एक्सिडेन्ट खालामदों। जाब्रथाय जानाय 7 दैमारिखौ देहा फाहामसालियाव लांदोंमोन, नाथाय फोथांना लाखिनो हायासै होनना खौरां मोन्दों। बर' हारिनि समायना रमायना मोसानाय हारिमुखौ ओंथि गैयै खालामदों। बर' हारिनि गुबै हारिमुखौ गुबुंले खालामदों गुबुन हारिनि सुबुंफोरा। बेफोरबायदि बर' हारिनि गुबै हारिमुखौ गुबुंले खालामग्रा सुबुंफोरनि सायाव बर' हारिमु आफादा मा राहा लागोन, बेखौ सांग्रां बर' हारिनि फिसाफ्रा सोंलु खालामदों। जोबोद दुखुनि खौरां। बैसागु मोसानो थांनायाव गफुरनि सा 5 बर' लाइमोनफ्रा लामा जाब्रथायजों जिउ खहा। गुबुन सा 15 जोखोम जानाय लाइमोनफोरखौ तेजपुर मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं होननानै खौरां मोननाय जादों। जाब्रथायाव अबथिरायै जिउ गोमानायफ्रा फारियै बरनालि बर', बुदेमथि बर', राधिका दैमारि, सन्जय बसुमतारी आरो कलिमन बसुमतारी। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गोदान बोसोर रंजालि बैसागुनि रुनिकाटायाव बाथौ बैसागु आफादनि बानजायनायाव लांदां बैसागु फालिदों। दुलाराय आसामावनो रंजालि बैसागु फोरबोखौ रंगिना संगिना हाबाफारिजों फालिगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बे समाव चिरां जिल्लानि रुनिकाटायावबो रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनाय नुनो मोननाय जादों। चिरां जिल्लानि रुनिकाटायाव माइदम रुनिकाटा बाथौ बैसागु आफादनि बानजायनायाव रंजालि बैसागु फोरबो फालिदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।